गोजोनथाव बाथ्रा बेबोबाव जे आरोबाव रेल लामाबो जानो थांगासिनो दङ जे बेवहाय गुवाहाटीनिफ्राय डाइरेक्ट गेलेमफुसिम मोनसे ट्रेनबो सोलिगोन आरो क'क्राझारनिफ्राय गेलेमफुसिम जि रेल लामा बेनि सार्भे टार्भे कमप्लिट जाजोब्बाय बेबो जानो थांगासिनो दङ। जोंनि जे बड'लेण्डआवबो गोदानै जोङो ट्रेन जेन भुटानाव जेन थांलाय फैलाय बेरायनायनि मोनसे मोजां मेगा सिटि जानो थांगासिनो दं। जोंना बेखौ फोरमायदों दानि UPPL सरकारनि मानाव गिदिर जोंना रायजो सभानि रोनगोरा नार्जारी सारा। अब्ला नोंथांमोना बे भुटानाव जोंनि बड'लेण्डनि मोनब्रै डिस्ट्रिक्ट क'क्राझार आरो चिरां आरो बाक्सा उदालगुरि आरो जेनेबा मुसलपुर ना तामुलपुर होनो बेफोरनि बा मोजांसिन जानानै फैगोन आरो गोजान गोजान मानसिफ्रा बे भुटानाव बेरायनो फैगोन। अब्ला जोंनि खाथिनि जेनो ओरै दागगारि आरो सान्थिपुर जिखुनु हक जाया बेनिया मोजां फालांगियाव बा सोरबा मोजां बेबायदिनो दखानफोर माबाफोर होनानै जानो बेफोरबायदि मोजां जागोन आरो। अब्ला नैबे जोंनि नै दा जेनेबा बेफार फालांगियाव मानि थाखाय आरो माबायदि डेभेलप जादों आरो बबे लामाजों बबेजों थांगोन नोंथांमोनहा निस्सय मानाव गेदेर रोनगोरा नार्जारीनिफ्रायनो खोनासंनानै ला। रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आरो बे जोंनि BTCनिनो मोनसे गोजोनथाव खौरां जागोन जे जोंनि चिरांनि सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुसिम जि मोनसे राजा लामा 127C बेखौ भारतमालानि गेजेरजों लुफुंनायनि जे हाबाफारि बेनि जि खामानि बेनि सिगां जि रिपेयारिंनि खामानि बेखौ दिनै मावनो थाखाय जोङो अन्थाइ खाम्फा गायसनबाय सेंसनबो जाबाय। भारतमालानि गेजेरजों गेलेमफुसिम लुफुंनाय जागोन सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुसिम बेनि हाबाफारियाबो सेंसन फाइनाल स्टेजाव फैबाय बे जाफुंसारजोबसिगोन। बे लामानि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थांलाय फैलायनि जि उसुबिदा बेयो जोबसिगोन आरो बेयो मोनसे नेसनेल इन्टारनेसनेल लामा जिहेतु भुटानजों जोंहा सोमोन्दो दङ बेवहाय जोंनि रांखान्थि जौगाथायनि थाखाय जथेस्थ' जोङो खाबु दङ। आरो मोनसे गोनां बाथ्राया जाबाय मा गेलेमफुआव मोनसे मेगा सिटि जानो थांगासिनो दं माइन्डफुल सिटि जायखौ बुंदों बेयो इन्टारनेसनेल मोनसे बिजनेस सेन्टार जागोन बेवहाय जिहेतु जोंहा एडजासेन्ट चिराङा भुटानजों सोमोन्दो एडजासेन्ट दङ बेवहाय खामानि मावनायनि जथेस्थ' जोंहा खाबु दङ। आरो गोजोनथाव बाथ्रा बेबोबाव जे आरोबाव रेल लामाबो जानो थांगासिनो दङ जे बेवहाय गुवाहाटीनिफ्राय डाइरेक्ट गेलेमफुसिम मोनसे ट्रेनबो सोलिगोन आरो क'क्राझारनिफ्राय गेलेमफुसिम जि रेल लामा बेनि सार्भे टार्भे कमप्लिट जाजोब्बाय बेबो जानो थांगासिनो दङ। दा फारफ्रोमबो बिथिंथिं जे रेल आरो रड बेनि जि मोनसे कानेक्टिभिटि बे बिराद मोजाङै सोलिबाय आरो बे जाफुंसारसिगोन आरो बे जाफुंनाय लोगो लोगोनो एन्टायार जोंनि बे रुनिकाटा ओनसोल दादगारि ओनसोल बेयो मोनसे जौगासार मोनसे ओनसोल हिसाबै बियो नुजानो थांगासिनो दङ। दा आङो बेखौ खावलायगोन जे जोंनि गेजेराव दा सान्थि फैबाय 2020 मायथाइनि जे एकर्ड बेनि गेजेरजों सान्थि फैबाय जों दा खामानि मावनो बयबो गोसो जाबाय। सरकाराबो खोब मोजां भारत सरकार आसाम सरकार BTC सरकार जोङो ज' खामानि मावगासिनो दङ दिनै लामा सामा जागासिनो दङ गासैबो बिथिङाव जौगागासिनो दङ। दा आङो जोंनि गुबैयै आरो नैबे चिरांनि रायजो राजा जोंनि जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ आं खावलायगोन जे जोङो गावखौनो खामानि गोरों खालामनानै जोङो लानांसिगोन। जों स्किल डेभेलपमेन्टआव गावखौनो गाव जोङो स्किल खालामनानै लानांसिगोन। दा मोनसे प्रजेक्ट जानाय लोगो लोगो बेवहाय स्किल माने लेबार नांगौ आनस्किल लेबार नांगौ सेमि स्किल लेबार नांगौ बेखौ गावखौनो गाव जैग्य खालामनानै लानो थाखाय जोंनि सेंग्राफ्रा आवगायबोनांगोन। ओंखायनो ITI पासनि दरखार दङ इन्जिनियारिं पासनि दरखार दङ बे बिथिंजों जोङो खामानिखौ जोङो सोलोंनानै लानांगोन। आरो फैबाय थानाय समावहाय माइन्डफुल सिटियाव गोबां खामानि मावनो थाखाय जों खाबु दङ। बेनि थाखायनो आङो जोंनि चिरांनि सेंग्रा सिख्लाफोरखौ आं खावलायगोन जे दस्रा गोनो गोथो जेबो जानो नाङा गोसोखौ जों फ्रास्ट्रेसनबो जानो नाङा। दिनै ITI दङ ITIफ्राव एडमिसन लानांगौ जाय नोङो बेवहाय नोङो प्लाम्बारानो जा इलेक्ट्रिसियानो जा फिटारानो जा बेनि गेजेरजों जोङो जथेस्थ' खामानि मोननायनि स्कपा दङ। आरो बेफोरबायदि खामानि मावनो थाखायथ' एखेबारे सोरबा माने इन्जिनियारनि दरखार नाङा गतिके फिसा फिसा जि टेकनिकेल मेटार दं बेखौ मावनो थाखाय जों ट्रेनिंसो लानांगौ दं। दा जोङो BTC सरकारनिफ्रायबो स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे ट्रेनिं होनायनि बेबस्था बेवहाय जोङो सानबाय थानाय जादों आरो बे अलरेडि जागोन। बे फारसे जुदि जों थाङोबा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बेवहाय मुलाम्फा जागोन। जे बेखौनो बुंनो सानोदि जे दानि ट्रेन लामा जे जोंनि BTR एबा बड'लेण्डआव जे जानो थांगासिनो दङ गोबां मानसिफोरनि हानि बे गेजेरफोरजोंनो थांगोन
जोंनि बड'लेण्डआव थांलाय फैलायनि थाखाय बबावबा बेरायनायनि थाखाय फारसेनि थाखाय मोजां जागोन आरो गोबां बे साख्रि बाख्रिनि मोनसे भेकेन्सिफोर ओंखारनो हागौ आरो बेखौसो आं बुंनो सानो जेने जोंनियाव नै दा सिगां समाव बै समाव जोंना बिस्वजित दैमारिया जेब्ला बिस्वजित दैमारिया सारा पार्लामेन्टआव जेब्ला थांनानै रायजो सभानि एमपिमोन बिपिएफआव थानाय समाव बै समावनो ट्रेननि मोनसे बानायनांगौनि खोथा आरो बुंनांगौनि बेबायदिनो रायजो सभायाव बुंना होदोंमोन आरोखि। अब्ला नोंथांमोना बे दानि जेन इउपिपिएल सरकाराव मानाव गेदेर रोनगोरा नार्जारिनि जेन बुंहैनायजोंसो जाखो ना बै समाव बिस्वजित दैमारिया बुंहैखानायजोंसो जाखो निस्सय नोंथांमोनहा मोनसे डिसाइड खालामदो आरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।